खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सनितपुर जिल्ला एक्स-एनडिबि कोअर्डिनेशन कमिटिया खौरांगिरि मेल खुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि बावैसो सिगां आसाम सरकारा बिथार गोरोबथानि बायदियै 4 लाख रांनि फिक्स डिपजिटनि जि चेक होदोंमोन बेयाव सनितपुर जिल्ला एक्स-एनडिबि आरडि फेक्शननिया थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बेनिखायनो बिथांमोनहा थाबैनो 4 लाख रिहेबिलिटेशननि चेक मोननायनिफ्राय थालांनाय सनितपुर जिल्ला एक्स-एनडिबि आरडि फेक्शननो रिहेबिलिटेशनखौ होनो थाखाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ खावलायो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि सनितपुर जिल्ला एक्स-एनडिबि आरडि फेक्शननि सा 122 निया रिहेबिलिटेशनखौ मोननो हायाखै आरो बिथांमोननिया पुलिस भेरिफिकेशनबो जायाखै आरडि फेक्शननि सा 122 सोद्रोमाफोरनि पुलिस भेरिफिकेशन जायैखौ इसिङारि राजखान्थिनि खोथा थानायनि सन्देह खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे सनितपुर जिल्ला एक्स-एनडिबि आरडि फेक्शननिया एक्स-एनडिबि हिसाबै राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैयामोन बेनि थाखायनो मोननो गोनांनिफ्राय थालांनो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा बुथारखांनायनि उनाव गोथै देहाखौ गुबुननि न' दोनहैनायनि सन्देह आर्मियाव मावनाय बिरेन चन्द्र बर' बिथांनि न'आव गोथै देहा मोननायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि जादों बाक्सा जिल्लानि तामुलपुर ओनसोलनि गान्धीबारि आउटपस्टनि सिङाव थानाय दुवारकुचियाव जादों बे जाथाया बिरेन चन्द्र बर' बिथांनि आबुङै लुफुंजाथ'यै न'नि बारान्दायाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ मोनदों गोथै देहाखौ दुरुंजों फासिनांनाय हालोदाव बोखांनो मोननाय जादों आरो खुगायावबो जिजों खाथेनाय दंमोन बेनिखायनो बे जाथायखौ सोरबा दुथांफोरा बुथारनानै गोथै देहाखौ बिरेन चन्द्र बर' बिथांनि न'आव आलायनानै गालांनायनि सन्देह खालामदों रायजो राजाफोरा लोगोसे नखरनि सुबुंफोराबो थैनाय सुबुंखौ जेबो सिनाया होननानै फोरमायथिदों उनाव थैनाय सुबुंखौ मरिगावनि खारुफोथारनि 22 बोसोर बैसोनि जियाबुर रहमान होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जियाबुर रहमाननि नखरनिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला लेबारनि खामानि मावनो थाखाय जियाबुर रहमाना रङियायाव दंफैयोमोन जाथायखौ तामुलपुर पुलिसनो खौरां हरनायाव तामुलपुर पुलिसा गोथै देहाखौ लानानै थांदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो होननानैबो फोरमायथिदों दिल्लीयाव येल्ल' एलार्ट फोसावबाय गोदान बिथोन फैयागौमानि स्कुल कलेज गासै सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थाथ'सिगोन भारतनि राजथावनि दिल्लीयाव अमिक्रननि गोसारनायखौ होबथानो थाखाय दिल्ली सरकारा गोख्रोङै थांखिफोर लादों आरो दिल्लीयाव येल्ल' एलार्ट फोसावनानै होदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा फोरमायथिदों दि कभिड-19नि गोसारनाया 0.5% गोजौआव सौहैनायनि थाखायनो येल्ल' एलार्ट फोसावदों बेनि अनगायैबो थांनाय 6 दाननि गेजेराव 27 डिसेम्बरावनो बयनिख्रुइबो बांसिन गोदान कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों होननानै फोरमायथियो बेनिखायनो दिल्लीयाव सोरखारनि गोदान बिथोन फैयागौमानि गासै स्कुल कलेज जायखिजाया सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द दोनथ'नायजों लोगोसे स्पर्ट्स कमप्लेक्स जिम एन्टारटेनमेन्ट पार्कस सुइमिं पुल सिनेमा हल अडिटोरियामफोरखौ बन्द फोसावथ'बाय थाखो 5 सिम फरायसालिफोरखौबो 1 जानुवारिनिफ्राय 15 जानुवारिसिम गोजां बोथोरनि बन्द फोसावनानै होबाय इमार्जेन्सि सार्भिस जेरै मिडिया बेंक बायदिफोरनि अनगायै जायखिजाया सोरखारि नङै मावख'फोरखौबो 50% सिटिं केपासिटिफोरजोंल' मावख'खौ बेखेवनो बिथोन होदों दिल्ली सरकारा आरो मोनानि कार्फिउनि समखौबो मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम खालामनानै होबाय भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय गबसासुबा VCDC चेयारमेन अन्जु बर'नि रां जाख्ल'नाय आरो गाज्रि सावगारि ओंखारनायखौ लानानै गबसासुबा प्राइमारि UPPLनि आफादगिरि थानेश्वर कछारी बिथांजों लोगोसे गबसासुबा प्राइमारि UPPLनि बिबानाव थानाय माखासे बिथांमोन आरो मावथिफोरा धरना होनायजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंदों चेयारमेन अन्जु बर'नि रां जाख्ल'नाय आरो गाज्रि सावगारि ओंखारनायखौ लोब्बा लाखिनानै चेयारमेन अन्जु बर'खौ चेयारमेन बिबाननिफ्राय थाबैनो बोखारनानै सासे मोजां चेयारमेनखौ बिबानाव थिसननो थाखाय प्रमद बर' बिथांनिसिम खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बावैसो सिगां प्रधान मन्त्रि आवास योजना बिथांखिनि गेजेरजों न' लुनानै होनायाव रां जाख्ल'नायनि अजद अन्जु बर'नि सायाव होनाय जादोंमोन नाथाय बेनि सायाव अन्जु बर'आ PMAY बिथांखिनि गेजेरजों न' लुनायाव जेबो रां जाख्ल'नाय जायाखै होननानै खेंफोरथि होदोंमोन नाथाय बे बिथांखिनि गेजेरजों न' लुनायाव रां जाख्ल'नाय जादों बेनि फोरमान दं होननानै बुंथियो रां लानानैसो बेफोर खामानिखौ मावदों आरो खामानिखौबो मोजाङै मावाखै होननानै बुंथियो गबसासुबा प्राइमारि UPPLनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनहा गुबुन फारसेथिं चेयारमेन अन्जु बर'नि गाज्रि सावगारिया बावैसो सिगां भाइरेल जादों होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे
रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिबान मोननाया जुदि समाजनि हेंथा खामानियाव सोमोन्दो थायोब्ला रायजो राजानि जौगानायनि खामानिया माबोरैहाय जागोन होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा आरो बेफोरनि थाखायनो बिथांजोखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि खालामो। VCDC चेयारमेन अन्जु बर'नि हेंथा प्रमद बर' बिथांनिसिम अजद होनाय जादों, नाथाय दासिमबो बेनि हेंथा राहा लायैयाव सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जादों आरो थाबैनो बेनि हेंथा राहा लायाब्ला VCDCनि बिबानगिरिफ्रा बिबान एंगारगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावो दि बिसायख'थिनि सिगां प्रमद बर'आ बिटिसिआव जाख्ल'नाय गैयै सोरखार सालायनो खोथा बुंथिदोंमोन, नाथाय जाख्ल'नायजों लोब्बा गोनां माखासे सुबुंफोरखौ लाफानानै खामानि मावनायखौसो नुनो मोन्दों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। चिरां जिल्लानि काजलगावआव जिल्ला पेरेड गेलेग्रा फोथाराव आसाम माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2021 बिथांखिनि गेजेरजों मैया माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लाग्रा फ्राय 5,000सो मुलाम्फायारिफोरनो चेकखौ राननानै होनाय जाबाय। बे हाबाफारियाव रांखान्थि मन्त्रि अजन्ता नायक बिथांजों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथां, MLA जयन्त बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदा, MCLA माधव छेत्री, चिरां जिल्ला बेंगिरि आरो चिरां जिल्लानि SP बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बेयाव बाहागो लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथियोदि चिरां जिल्लायाव 10,472 मुलाम्फायारिफ्रा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। गिबियाव मैया फ्राय 5,000नो चेकखौ राननाय जाबाय। आद्रा थानायनो न' थांनानै चेकखौ गथायनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। सानसे सिगां रुनिकाटा हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों गोब्राब जोखोम जानाय लामाचरण नार्जारी बिथांनि सायाव EM बिआर फेरेंगा बिथाङा माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि बे जाथायनि सायाव केसखौ फारनैथिंनिखौबो नायनाय जादों। हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों जोखोम जानाय नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला लामाचरण नार्जारी बिथाङा बन लायनो थाखायसो थांदोंमोन आरो गुबुन फारसेथिं हाग्रा बिफाननिया फोरमायथिदों दि दंफां दानबाय थानायखौ होबथानो थांनायाव लामाचरण नार्जारीया हेंथा होदोंमोन। बेयावनो जिउ रैखाथिनि थाखाय हाग्रा बिफाना ब्लेंक फायार गावनो गोनां जादों। बे मोन्नैबो साइडखौ नायनानै जेब्ला नायबिजिरनाय जागोन अब्ला गासै जाथाया रोखा जागोन होननानै फोरमायथियो बिआर फेरेंगा बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि जाहाथे सोरनिबा थुलुंगानायजों हाग्रा एवस्राङा, जेराव दं बेयावनो थानो थाखायबो खावलायो बिथाङा। लोगोसे जायफोर बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो दंखायो बिथांमोनखौ होखारनाय जानाय नङा होननानैबो बुंथिबावो। नाथाय होखारनायाव खालि बर'फोरखौल' होखारनाय जादों, गुबुन हारिखौ होखारनाय जायाखै होननानै खौरांगिरिनि सोंथियाव बिआर फेरेंगा बिथाङा फिननाय होयोदि बेयाव BPF दोलोआ राजखान्थि खालामदों। बर'ल' नङा, बर'नि अनगायैबो नेपालियानो जा, सत्रधरानो जा बा राजबंशी आदिबासियानो जा गासैबो आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ होखारनाय जागोन होननानै रोखा खालामो बिथां बिआर फेरेंगाया। मख'नो गोनांदि डिसेम्बर दानावनो हाग्रा बिफानआ 3 बर' सुबुंनाव गुलि गावदों। बावैसो सिगां बक'आव मैदेर होनायखौ नायनो थांनायाव बक'निनो मालबिका दैमारि आरो बिथांनि 2 बोसोरनि फिसाजो आरबि दैमारिनाव गुलिया नांदोंमोन, जायजों आरबि दैमारि बिथाङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बिमाया गोदोनायाव गुलि नांजानानै गोब्राबै जोखोम जादोंमोन। बिथांमोनहा नांगौबायदि बिजिरनाय मोनै समावनो फिन चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों लामाचरण नार्जारी बिथाङा गोब्राबै जोखोम जादों। बेफोरनि अनगायैबो लामाचरण नार्जारीखौ हाग्रा बिफाना ब्लेंक फायारसो गावदोंमोन होननानै बुंथिदोंब्लाबो बिथांनि नखरनिया सोंथि खालामदों दि ब्लेंक फायार गावदोंब्ला बिथांनि बिखुङाव गुलि नांनानै बिखाजों माबोरै सोरखिनो मोनखो होननानै। फैगौ 31 डिसेम्बर आरो 1 जानुवारियाव जाहाथे चिरां जिल्लायाव मोनसेबो जाब्रबथाय जाया बेखौ नोजोर होनानै चिरां जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाह बिथाङा खौरांगिरि मेल खुंदोंमोन। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदोंमोन दि फैगौ 31 डिसेम्बर आरो 1 जानुवारियाव जाहाथे मोनसेबो जाब्रबथाय जाया बेनि थाखाय आसाम पुलिस, एक्साइज डिपार्टमेन्ट आरो DTO जथायै मोनसे गोख्रों थांखि लादों होननानै। थांखि बायदियै लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव जौ फाननो मोना होननानै रोखा खालामदोंमोन। बेनि अनगायैबो धाबाफोराव रेड खालामनाय जागासिनो, जायफोर लाइसेन्स गैयालासे जौ फानगासिनो बेफोरनि हेंथायै आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो सांग्रांथि होदोंमोन। बे बिथोन बायदियैनो चिरां जिल्ला पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय रानीगाथोन लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव सिग्रोमहैदोंमोन, जेराव साहा गलाफोरनिफ्राय गोबां बिबांनि जौ बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आरो बेफोर जौखौ जब्द खालामनाय जादों होननानैबो बुंथिदों। बेनि सानसे सिगांबो बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलियावबो आसाम पुलिसा गोख्रोङै सिग्रोमनानै गोबां जौ हमनो मोनदोंमोन आरो हमनो मोननाय जौफोरखौ जायगायावनो गाज्रि खालामनायबो जादों होननानै आसाम पुलिसा फोरमायथिदों। बेफोरनि अनगायैबो बाइक सालायनायाव हेलमेट गाननाय आरो जौ लोंनानै गारि सालायनाय बे आयेनखौबो गोख्रों खालामनो थाखाय आसामनि गासैबो जायगायावनो गोख्रों राहा लानाया जागासिनो दङ। बांलादेशआव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोननाय जादों।
बांलादेशनि काउन्टार टेररिज्म एन्ड ट्रेन्सनेशनेल क्राइम इउनिटआ त्रिपुरा सिमानि साखाथियाव थानाय हबिगन्जनि सातचारी नेशनेल पार्कनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारखौ हमनो मोन्दों। हमनो मोननाय हाथियारफोरा जाहैबाय 15 रकेट प्रपेल्ड ग्रेनेड, 12 ग्रेनेड बुस्टार, लं रेन्ज अट'मेटिक मेसिन गाननि बुलेट 510 राउन्ड बेफोरखौ हमनो मोन्दों। बेफोर गोख्रों हाथियारफोरखौ हमनो मोननायनि सिगां बांलादेशनि राजथावनि ढाकानि जात्राबारि ओनसोलनिफ्राय सासे त्रिपुरानि लाइमोनखौ हमनो मोनग्रोदोंमोन आरो बेनिफ्राय पिस्तलजों लोगोसे गरब्रै गुलि आरो मेगजिनबो हमनो मोन्दोंमोन आरो बिथांनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो त्रिपुरा सिमानि साखाथि हबिगन्जनि सातचारी नेशनेल पार्कनिफ्राय बेफोर हाथियारफोरखौ हमनो मोन्दों आरो बेफोर हमनो मोननाय हाथियारफोरखौ आल्फानि होननानै सन्देह खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला हबिगन्जनि सातचारी नेशनेल पार्कनिफ्राय थांनाय 2014, 2018 आरो 2019 मायथाइयावबो गोबां बिबांनि हाथियार बोखांनो मोननाय जादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।